फाइनालि माने नैबे आं साराय लाफादों आरोना बे जाहैबाय गोथैबारिनो ना जोंनि न' खाथिनि गोथैबारिनिफ्राय लाना फैदां माने सासे बुरि थैदोंमोन हाथाय गलायलायनाय बिनि साराय आरोना बेयो अरबो जोङा माबो जोङा गोदोंबोरा मानोबा दाथिंसो गेबोगोन ना खुलुमलायबाय नोंथांमोनखौ फिन खेबसे नैबे आंनि गोदान भिडिअ आरोना जोंहा बिमाखौ लाफाना आरोना जोंना बिमाया जोंना माइ खामला हाजिरा गायनानै माने जोंना बिमाया आंनो दिनै जाहोनो लोंहोनो होननानै फैदों आरोना स' फाइनालि समायखेरा लानानै बुंबाय आं दिनै सरलपारायाव दं आरोना गाइसमोन नायदो कैसा है नाजारा भिउ आयो आयो शिलंलाय दं लाफा दं सेनालाय दं आयो आयो स' माने भिडिअखौ जागायनायनि सिगां नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबोदो आरो लाइक आरो कमेन्ट खालामदो आरो थाबैनो 30K 40K खालामना होबानो जाबाय आरोना थाबैनो जाहाथे आङो फैसा खामायनानै आंनि बिमाखौ लानो हायो आरोना थाब हाबा लानो हायो आरोना नोंथांमोननि थाखाय आं गोदान भिडिअ लाबाय थागोन जोंना बिमाखौ लाबा देनां स' नायलांदो आरोना स' जों दा स्टार्टिं खालामसै संनाय आरो एवनाय जानाय आरोना जोंथ' माने गैखाया आरोना स' नायलांदो आरोना दैखौ जों दा देखायसै खाथियाव एसे इन्जय लागोननि फाइनालि माने नैबे आं साराय लाफादों आरोना बे जाहैबाय गोथैबारिनो ना जोंनि न' खाथिनि गोथैबारिनिफ्राय लाना फैदां माने सासे बुरि थैदोंमोन हाथाय गलायलायनाय बिनि साराय आरोना बेयो गाइसमोन दा जों बेजों हायगोन ओमफ्राय खोस्लिया जाहैबाय नैबे जोंनि गोथैबारिनि बर'नि गोथैबारिनि आयं थैनायनि आरोना बियो स' जों बेयावनो जानोसै आरोना मा लाबोदों नायदो आरोना आयौ जोंना बिमानि साबाय मा होनो फेस हाबाय आरोना आं दा मिगि एवगोरसै नैबे जाहैबाय गेस जोंनि स्टक बेजोंनो मेला सावनो हागोन ओमफ्राय नैबे जाहैबाय जोंनि गेसनि माबा आरोना मिनि गेस आरोना बियो गाइसमोन जोंहा साजेस खिजुर मोखांनि आरोना बियो स' नायलांदो भिडिअआ ओरैबायदि इन्टारेस्ट जागोन जाखावजोबगोन होखावजोबगोन दिनै आरोना ओमफ्राय बेयावनो सेर खिनानै थांजोबगोन आरोना जों लाइन आरोना इन्टारेस्ट जानो हागौ आरोना भिडिअआ नायबाय था माने स्किपल' खालामनो आरोना माने स्टार्टिं खालामबाय आरोना अरा जोंगासिनो आरोना नैबे गेसा अरा जों मिगि एवगोरसै आरोना माने बेफोरबायदिखौनो नायलाबायो आरोना मानसिफ्रा ओरै होनानै ओमफ्राय पियासबो हाबाय आरोना जोंना ओरैहाय जोंना मादैमोनहा बेयाव खामानि मावगासिनो दङ बिथांमोनहा स' बिथांमोनखौ जोंनि ब्लगाव लाबोफानाय जादों आरोना दिनैहाय खोस्लिनि समाय लानानै बुंबाय आं दिनै आं मिगि एवगोरगोन आरोना वाट आ मिनि स्टक होनदोंना स' नायलांदो मिगि जानायखौबो देखायगोन नोंथांमोननो रेडि जाबा जोंना आदैया नै माने बरसा बुस्थु बेफोरबायदि नङा आरोना खिन्थु आं मोजांसो स' माने मिगियाव बारना जोंना गेसा खामानि होगासिनो माने बार गोनांखाय बारा मोजां जायाखै आरोना जोंहा आलु हाबाय लकेल दाउजों होसिगोन नैबेजों नै अमा दङ ओमफ्राय लकेल दाउ ओमफ्राय नैबे बयलार आरोना ग्रेभि बानायजोबगोन आं सिना खालामना एवनाय आं जाहोजोबगोन ओमफ्राय मस्ला मस्लि दं ओमफ्राय जोंना नै बिमाया ओरैहाय नैबे सासे बिमा आरोना नोंसोर गोसोमसो नुखादों नोंखौ सिनायखायाखै माने ओरै सानलास जादोंमोन आरोना हानो माने गोलाव हादों मोनब्रैल' बानाय बेखौ आरो बिमा स' नायबाय था इन्जय आरो जोबथा इन्जय फाइनालि जोंना माने बेदरा मोनखांबाय आरोना नै अन्थाइजों बयलारजों एवनाय ओमफ्राय नै अमा ड्राइ फ्राय एवबावसै नैबे गेसफोरखौ दा गाखुनो हायो आरोना ओरैनो दङ नै ओमफ्य जोंना सालथायाबो नै हेभि फट' खेब जाबाय खिन्थु आंहा दाबो फट'आनो गैया आरोना आंना एवनाय बे बाहारावनो दं आरोना आया माने खिबुबुं एवनाया बिराद गोथाव जागोन स' फाइनालि नायलांबाय थादों आरोना आदैमोन इन्जय जानायखौनो अरबो जोङा माबो जोङा गोदोंबोरा मानोबा दाथिंसो गेबोगोन ना नै बेटा नायग्रायाबो दा मिनिफाबाय दा थाखा दहाय नायगासिनो नोंखौ स्टार्टिंनिफ्राय मिनिगासिनो आंना फायखानायावसो दंबावो नै सिगारेट सोंलायबावदों नै सासे फाग्लाथ' Dry fry, guys. Orang jangan doai, orang ni jauh super benar. Aku ni tu orang jauh doai. Ini macam mana deh? Enjoy. Orang cuma ni dekat dong. Cuma ni view apa? Oh ya, view apa berapa jang? Bui bui jangan sini sorok parau. Berapa jang view apa? Naik le, ayah. Berapa jang ada? Nama harga bermati pemainannya nanga siaran dunia disingkring nama harga bermati pemainannya nanga demi konsandang mantuk bersama demi konsandang mantuk besar sana sarai fugaसिनो होनबा सरलपारा दैयाव बिराद गाज्रि सुबाय नङा ओरै सारायखौ गाज्रि जायो होमबा हो गाज्रि जाया
बिराद मोजां सुबाय आरो आं अमा जायाना अमानि खारजों संनांगौना ओरै थांबायना मानलायजोबदोंना ओरै खिथ्र'नो ओइ दै मानलायजोबदोंना सालथे ओमफ्राय ओरै समायना जायगायाव दं थारमाने जों बिराद मोजां जायगायाव फैयो दिनै थारमाने अखा दोमोलो जों जायगाया बिराद मोजां जायो भिउआ ओमफ्राय जोंना सालथेया साराय सुखांबाय नोङो साराय सुखांबाय थारमाने जोंना सालथेया दाउ लकेल एवनो नागिरबावदों आरो बिदिनो मा होनालाय सालथे ग्रेभि आलुजों ना आमथा आमथा ना मा एवना बयलार एवना जाहोबाय अमा एवना जाहोबाय आराम नै आंनिखौ एबार मोनजाला बिसोरावबो एबार नोंखौ जालारा सालथे जों जाखांखाबायना जों अमा जाबाय बयलार जाबाय भिउखौ नायनानै बांसिन जादों सालथे भिउआथ' बिराद रा आयो भिउआ बिराद मोजां नायलाय बिदि भिउखौ मोननानै मा नांबावगौ एथ' मोजां होलायबाय लोंनांगोन सिगांजों ला ओरै थांगौ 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 नोंसोरखौ आङो मानिया फाइनाली लास्ट मोमेन्ट आरोना बेनो लास्ट मोमेन्ट जोंना दा दुगैखावजोबसिगोन आरोना आदैमोना ओरैहाय लास्ट मोमेन्टआव जों दा दैयाव हाबसिगोन आरोना ओरैबायदि नाजारा नायदो आया व्हाट अ भिउ गाइस ओरै सानखौ नायदो आरोना मानसिफ्रा नैबे माने भिडिअ बानायगासिनो आरोना आंखौ नायदो नै माने आंखौ भिडिअ बानायगासिनो आरोना बे नों माने इउटुबाव थांबाय आरोना सादामलायनाय भिडिअ बानायगासिनो आंखौ नायदो मिन्थिया सानै आंखौ नुवाखै नुगोना नुवाखै नायदो आंखौ भिडिअ बानायगासिनो आरोना बे फाइनाली माने आंखौ भिडिअ बानायगासिनो आरोना नैबेहाय ओरै गाइस ओरै जोंना माने मैसो दाब्रा दुगैगासिनो आरोना ओरै ओरैबायदि मानसिया दं आया ओरै दामब्राफ्रा नायदो माबायदि दुगैदों आरोना दामब्रा माने दामब्रा आरो गथाय दामबा बिसोर नेथ' नै बिसिनायाव हासुग्रा मानसि बियो फाइनालि नायदो नै नोंथांमोना साननो हागौ मबाइलाव खिन्थु खम ओरैबायदि खुवा नुजोबो आरोना नैबे सरलपारा थांग्रा जायगानि आरोना बे सेराव लामायावनो ओमफ्राय नैबे खुवाजोब नायदो मा सानना नायदो हाग्रा सिङाव थानाय आरो ओमफ्राय दैया ओरै बोहैलाङो रावबो मिथिया सोरबा सोरबा मिथिया जानो हागौ खिन्थु जों मिथिबाय आरोना जों नुखांखाबाय खिन्थु ओरैबायदि स्राय स्राय दैया आयौ मा खुवाजोब आरोना नै माने रियेलाव मेगनाव नुबाथायसो सानना ओरैबायदि मोजां नुगोन आरोना नायदो नाय बिराद खुवाजोब आरोना बेहाय खुनायजोब आरोना ओइ जाव फट' खेबजानोबा ओरै फैदो आरोना जोंना बिमा मोनहा बेयाव दं आरोना गन्थ'आव थुबाय आं बिमानाव नै गन्थ'आव खुवाजोब खुवा फाइनालि सालथे फट' खेबजानो